हेल' गाइस, थ' फैलाय मोनसे गोदान भिडिअ लानानै। दा दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय दालमिया सिमेन्ट। स' बे गाना ओरैबायदि फेमास जाबाय, माने आं खोनासंनो बाबाय, ओरैबायदि दामो मानसिफ्रा पिकनिक बायदिसिना जेरावबो बे गानखौ दामो। स' आं दिनै सानदों मा, दालमिया सिमेन्टखौ आं माने चेलेन्ज खालामनि, माने आंबो खननायनि, नोंथांमोननो खननानै देखायनायनि माबायदि जायो। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों माबायदि जायो। अब्ला थौदो, let's go. Guys, जोबजासे नायलांनांगोन। दालमिया सिमेन्टजों, आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना होबाय आं नोंनो गोसोखौ। दालमिया सिमेन्टजों, आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना होबाय आं नोंनो गोसोखौ। लागाव। रेथे रेथे जोसा ओंखाम बायदि हाथाइजों खावलाय हाबसोलायनाय मिनिस्लुनायखौ आं बोरै बावनो, सना बोरै बावनो। दाउ मैना बायदि नोंनि गारांजों I love you नोंनि बुंनाय रावखौ आं बोरै बावनो, सना बोरै बावनो। दालमिया सिमेन्टजों, आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना होबाय आं नोंनो गोसोखौ। जोबजासे नायलांनांगोन। रुजु रुमु रायजो जालांगोन, खालार टिभि बायदि दोनथारगोन आं नोंखौ, सना नोंखौ। आलो आलो संसार जालांगोन, उन्दै सानै लाना स्मल फेमिलि, हेपि फेमिलि। दालमिया सिमेन्टजों, आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना होबाय आं नोंनो गोसोखौ। दालमिया सिमेन्टजों, आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना होबाय आं नोंनो गोसोखौ, होबाय आं नोंनो गोसोखौ, सना होबाय आं नोंनो गोसोखौ। अब्ला गाइस, आंना चेलेन्जआ जोब्बाय। दा नोंथांमोना माबायदि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव बुंहर, आरो मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। अब्ला दिनै भिडिअआ बेनोसै, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन, बाय।